나는 타나는 나로 이러거든. 나로 봐, 진짜 풀라잘 들어 사는 뭐 후안이야 보인다고. 저 이제 그 스트라이 내려가래 라이레니 그러가. 정내 시대에 라이레만 아가이 나는. 그래 알아. 다베 만시프라 다 부네 가르면 그 말에 다 팀 다 걸리고 그 파비야. 이라도 부자는 내래. 오카바토 사타 공선도 사브리 잡아. 그래도 정내 사타야 공박함 다가요 마치 잡아봐. 나네 사타 공선도 소이생 간다 이런 틱따르블레. 그 사람은요. 에 수와다 미누나. 링어바이. 에 프랑치 더블링우드. 토피갈라이네. 도야ang 당바이 디스트고. 에 나도 시빌레나 왜 피니도 나기도 몰래 나가는 피니 뭐나. 나 피니로 나다 문 필레베라지 버. 링타문 그나이네. 자이키자리네 발라파세 잔라 멜라카네. 에레네 아오레니 시그마. 에 빠나시. 에 소시가 들래? 뭐 당도자 댄서 마스터라. 에 디시나 कैसे दिसे मोबाइल लागाय दी अलप एने हाता के दुजां मोय बुझसा एनका गीत गाबा नहरे गोरोन्थि जायोब्ला निमाहा हो लागाव दे बेखौ लिरदोंमोन आदा बिग्राया साला फाग्ला रोजाबबाय था होनना आं रोंबाय नालाय नुदोंना मा खालामलाबायो मा दा बुग्रा माखा थैजोबथारबाय बेयाव लांदाङैनो एसे रावबो दामग्रा गैया बेबायदि जायो नामा है साला बिराद दिगदार मोनलां मा जागोन हाजो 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 जे मिनिटारजों हन मावरानि खुन्दुं दखाना मावरानि खुन्दुं दखाना साहा लोंहैदों गय जाहैदों सिथाखौ मिजिवनाय मोदोम उद्राव रायलायथारदों हाजो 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 जे सॉरी बिराद जाल्लालै गंसे मबाइलाबो दा गाबबाय दं इथा बखं हाय फैसा नाय बाखिनि माइ फानब्ला होगोन बेसर फानब्ला होगोन जथो दावथोनि बान मोनसे खुन्दुंखौ लाना फैदो जथो दावथोनि बान मोनसे खुन्दुंखौ लाना फैदो हाजो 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 जे मिनिटारजों हन मावरानि खुन्दुं दखाना मावरानि खुन्दुं दखाना बिराद जालालै मा फाग्ला खालाम मेथाइ लिरलाबायो बिसोर दा बोराय बियो बाहायबाय दे बान मोननै खुन्दुंखौ बिदा गोदैनो लाबोबावदों बिबारा बारबाय मोनामनाय गोसाबाय फिसा
sai Korea bác đung chưng rau khán này mê rai lại ra bay bi khi sáng chừng này khê bi đan xuống ra bay hajo mini đã từng hồn màu ra đi cuốn đúng đô khana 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 आंनि हिनजावफोर नुबा बारा जायालै मेथाइ रोजाबनाया बिराद जाला सावनांनाय बायदिसो मोनो आं मेथाइ रोजाबबा मा जागोन बेनिफ्राय आवरायला खोमा दामग्रा देग्रा थाब्ला उनखैजा बिराद मोजां जागौमोन बे गोदोनि जोंनि दैमानिफ्राय जौदु लाना दै लाबोनाया सासे सिख्लाया बेसे मोजाङै खस्थ' मोनदों ना मा मोनदों मिथिया जोंनो दै हैगौमोन नाथाय मानसिफोराथ' मिथिया दैखौ मानो लाबोदों सोरनो हैगोन सोर गानगोन नङा होमबा बेबायदिनिखायनो दामग्रा देग्रा नांगौ जौदु थाइसे बेनिफ्राय दंफांनि ससे नङा होमबा आरो गीत नागाव नाकि मैं बुरा बयखर मानो मैं सेंग्रा हेन लागसे गान गाव हैना नागाव नाकि आरो আৰু এই নাচন কৰা মানুহকেইটা আছে ভণ্টিবিলাকে বহুতে এতিয়া ইয়াতে এক মাখান আছে ইয়াতে মই যদি গাই থাকো বুঢ়া মানুহে এই ডেকা ল'ৰা বুলি ভাবো মোক গতিকে এটা গাব লাগিব নেকি এই প্ৰাঞ্জিত হা হেল্ল' আনকচোন মবাইলটো हेलो रायजोफोरा एसे धैर्य हमना थाथ' दामग्राफोरा गैया ना हेलो बे मबाइल भाइरास गोनांफोरजों बिराद दिगदार मोनलां एकदबारे माबा खायमा गोजा ओंखारना दं बोराय मेगनजों साबा सिख्लाखौ 12 जन गाहाम नुयो दा मा जागोन मेथाइ रोजाबनो हागोन बिदियाव बेखौ हालेवनाय बायदि मोनदों है जायालै आगोलाव थाबाय थाराबा मोसौ हावलाखौ फांसन होनानै थुनानै जोङो हालेवोन बिगाब्रै गाहाम दा बे भाइरास गोनांफोरखौ बेबायदि दामलाबाय थाबा जागोन नालाय बै जौदु ससे आरो बे दंफांनि फाग्ला उदां बल'बा साला लिरना गालांदो भाइरास गोनां सोना दोनो बेखौनो ससेल' होनो आदा उदां बल'बा लिरनायलै मोजांथारमोन सिस्टारनि बिलोगोआ सिस्टारनि बिलोगोआ आये थिगखौनो मोजांथारमोन सिस्टारनि बिलोगोआ सिस्टारनि बिलोगोआ मेथाइलै लिरनायालाय मेरालाय सोमोन्दै लांबायलां यानि मेथाइखौ रोजाबानो गारामाया जाना आरो एकदम रानखांलायलाङो साइबो माथि मोनजानो बिलेगे खानांगौ जाखो बिहा गोसोया मासिने साइबो माथि मोनजानो बिलेगे खानांगौ जाखो बिहा
उसुबिदा तार मासिने आये चिकन मोजांथारमोन सिस्टारनि बिलोगोआ सिस्टारनि बिलोगोआ रायजोफोरा उन्दुलांदो नङाब्रा नागा बिसि मोनखो नागा खालामनो सानखो आंखौनो दा फैदोंमोनलै गोदान फिथाइ बावगारगारनो नां जोंब्ला आंना बिलोगो सिलोगो मिथिनाय नङा गांसो लायनांगौ नोंसै हगारगेना रागा जोंबा आंना बिनानाव सिनानाव बिलोगो सिलोगो मिथिनाय नङा Orgargena para tharba sina no bilogo silogo mitinai nunga aye chikna moजांथारमोन सिस्टारनि बिलोगोआ सिस्टारनि बिलोगोआ चिकन मोजांथारमोन सिस्टारनि बिलोगोआ सिस्टारनि बिलोगोआ सिस्टारनि बिलोगोआ गोजोनथों जोबोद बारा रिहार्सालबो होनाय गैया बुंनाय गैया हिनजावफोरजों नांलायला अखानायैबानो संख्रि बानलु लोखि फुजायाव 600 800 1200 बिबिलाबाय थाबा बे बोरायफोरा खानाय मोनजोबलांगोन बर' बाजारनियाबो सालबारि रखयनियाबो फुजाया जोबबासो सेंग्रा सिख्ला गासिबो फुजा जाजोबो र' रायजोफोर बेखिनिखौनो बुंनानै रोजाबनानै आं दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय रायजोफोर गोजोन्थों